बाक्सानि राबांगुरि गामियाव सिनाय मोनै सानै सुबुङा जयसरन गयारिखौ बलेर' गारिजों फैनानै जबरदस्ति थगायना गारियाव थिखांना लांनो जुजिनाय जाथाय। बाक्सा जिल्ला राबां बर' बाजारनि सिङाव थानाय राबांगुरि गामिनि थागिबि जयसरन गयारिखौ सिनाय मोनै सानै सुबुङा AS01 FK3066 नाम्बारनि बलेर' गारिजों फैनानै थगायनानै जबरदस्ति थिखांनानै लांनो जुजिदोंमोन। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला गोबां नाजाबाबो लांनो हायासै। नखरनि आरो खाथिनि सुबुंफोरा गारिनि साबिखौ सेख'नानै लाखिनो जुजिसेयावबो लाखिनो हायासै होनना फोरमायदों आरो गोबां हमनो जुजिसेयावबो हमनो हायासै होनना फोरमायदों। माने बलेर' गंसे गारि लानानै फैदों दानि ओमफ्राय नैबेखिनियाव फिदिंबाय ओमफ्राय आं नैयाव बन सिनबाय दंमोन। बे बन सिननायखौ नुनानै बिसोरो नायथिं नायथा खालामनानै नों ओरै फैनाय जोंनि SSB केम्पआव नोंसोरनि गोरोबनि थाखाय मोजां मोजां बुस्थु रानबाय दं बेखौ लांनो नों माबार गारियाव गाखोनानै ओरै हानहरदोंमोन। बेनिफ्राय आं अकस्मात गोसोखांबाय केलकातायाव आं थांबाय थायोना सम सम केलकातायाव ओरैबायदि घटना जादों होननानै नायदावनानै आं फासयफिनदों आरो बे हमहरस्लाबनो हायासै। ओरैनो मा भाषाजों नोंखौ गाबज्रिदों? हिन्दीनि होनदों। हिन्दी होनदों। साबेसेमोन? सानैल'। नोंथांखौ मा खालामनो नागिरदों बिसोरो? गारियाव गाखोनो होबाय थादोंमोन ओमफ्राय आं गाखोआसै आरो फासयबोफिनदो। बेनिफ्राय आं फिसालानाव सोंहरबाय, फिसालाजों SSBफोरा लोगो नालाय, राजा केम्पआव मा बुस्थु रानदों बिसोरो आंखौ लिंफैदोंमोन होननानै। बैबो लोगो लोगो केम्पआव फन हरबाय। बे SSBफोरा बुंहरबाय बिदिथ' रानाखै एकदम गारिखौ हमनानै लाखि होनना बुंहरनायखाय गारिखौ होसोलांदोंमोन। बे मोनहैबायबो बे साबिखौ सेख'लायनायावनो बोरैबा हायासै। फिसालायाबो हारसिं जाहैबायना आंनि फिसालाया सेख'हैदोंमोन हायासै। जिहेथु नोंखौ माबा मोनसे किडनेपिं खालामनो नागिरदों नामा बे मानसिया? बिदिनोथ' सानना लानांसिगोन। ना आगे फिसे सोरबा सिनायखानायमोन नामा नों? सिनायनाया असिना। मा हारिनि मानसि होननानै? हारियाथ' नुनायाव मा राव रायलायो? आं बाङालि बायदि नुदों नुनायाव। एसे कलकातानि बायदियानो मोनदां मानसिफोरखौ। बाङालि टाइप नुदां। हिन्दी रायलायो आरो? हिन्दी रायलायो। भाषायाव एसे हमनो हायोना। नोंथाङा गारियाव जबरदस्ति सोनो नागिरदों? जबरदस्ति सोनो नागिरदोंमोन, हमहरनो नागिरदोंमोन। ओमफ्राय आं फावसयना आरो कलकातायाव आंथ' बिराद गिदिर घटना जाबोखांबाय, बेबायदिबो जानो हागौलै होननानै फावसयदां। सन्देह लांगौमोन रखम आरो? बेबायदियानो जागोन आंनि आन्दासाव। आरो खारामोन ना इसोर नङाबा। गारिया बबेनिफ्राय फैनाय आरो बबेथिं थांदों? गारिया बुंनाय हिसाबै बै फेगुरियावबो थांदोंमोन। जोंनि साहा फेगुरि गामि दं। फेगुरिनिफ्राय ओरै फैनानै बे आरो जाहानो ओरै लामा गोथौखै हाबबोदों। ओमफ्राय आंखौ ग्रोब लोगो मोनफैबाय। जोंहाबो रावबो गैया, हारसिं बन सिनदों। खिन्थु गाखोनायनि भाब लाबायमोन आंबो, फिसालाया लेंहरदोंमोन खोमा होननानै। बे गाखोहांनायावनो गोसोखांना होबाय। माने बबे SSBआ लेंहरदों होननानै बुंदों? नैबे बर' बाजार केम्पआव थानाय SSBखौ लेंहरदों। मानि थाखाय लेंहरदोंमोन? जानो गैयि गोरिबफोरनि थाखाय मोजां मोजां बुस्थु रानबाय दं होननानै खोन्थाफैदो आरो। जिहेथु गारिखौ रायजो राजाफोरा लाखिनो हायासै नामा? हायासै, बेंदोंमोन, जोंनो बेंफिनदोंमोन। गारिखौ माबा मोनसे खालामनो हादों नामा? हादों। आं बन सिननाय थांग्रोनोनो गारसिनहैदों। सिगांनि ग्लासा बायदों। ओरै फैफिननायाव इयाव रायजो राजाफ्रा होसोदोंमोन नामा? होसोदोंमोन। बे गारिनि नाम्बारफोरखौ लाखिनो हादों ना हायाखै? नाम्बारा लाखिनो नै फिसालानाव थागोन नाम्बारा। पस्टआ दा नैबे पुलिसफोरा फैदो सिमला थानानिफ्राय दा लेंहरदों। दा मा खालामोनबा? थानानिफ्राय फैदों? नोंसिनि न'खराव फैदोंमोन? फैदों। दा लेंहरदों। मा होनदों थानानिया? मा खौरां होदों नों? दा एजाहार होना दोन होननानै बुंदों आरो। दा लेंहरदो, थांना फैनोसै दा दसे थानानै। जाथाया जादों राबां बर' बाजाराव, राबांगुरि गामियाव। मोनसे दुखुनांथाव जाथाय। जोंनि गामि गफायाव बबेनिफ्रायबा सिनाय मोनै मानसिफोरा फैनानै दिनै जोंनि मानसिफोरनि सायाव जिबायदि मोनसे एबडाक्सननि इन्टेनसनजों फैनानै जाथायखौ खालामबाय। दिनै बिथाङा बुंनाय बायदिब्ला, जाय जाथायखौ खालामजादों बिथां बुंनाय बायदिब्ला दिनै जाय एबडाक्टर, माने जाय गाज्रि गोसो लाना फैदोंमोन, बिसोरो SSBनिफ्राय फैदों होननानै बुंनानै लाफैदों। खाथियावनो SSB केम्प दङ, 27BN SSB। बिनिफ्राय फैदों होननानै बुंनानै लाफैदों आरो गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो मोजां मोजां जिनिसफोर बेबायदि रानगोन होननानै बुंफैनानै बिथांखौ जर जबरदस्ति गारियाव दैखांनो सेस्था खालामदोंमोन। आरो जेब्ला बिथाङा केम्पआव गावनि मानसि थाखानायखाय सोंहरबाय जे बेबायदि नोंथांमोननिफ्राय मानसि थिनहरदों नामा, उनावहाय रियेलाइज जाबाय दे बाथ्राया सैथो नङा, नंखाय बाथ्रा। SSBनिफ्राय बेबायदि मानसि फैयाखै, थिनहराखै। दा बेनि उनावहाय मिन्थिनानै बिथाङा रिफिउस खालामबाय, थाङाखिसै। उनावहाय बिथांखौ गारिसिम बोनो सेस्था खालामदोंमोन नामा। दा बेनि उनावहाय जेब्ला माने बिथाङा नारखा नारखि जाबाय, गारिया खारलांबाय। खारलांनायनि उनावहाय
SSB निफ्रायबो मानसि फैनानै होसोलायनाय जाबाय उनावहाय मानसिफोरखौ हमनानैबो मोनदोंमोन नाथाय उनाव माने एसे बादाबादि जानानै नारखा नारखि जानानै बिसोरो बोलोयै खारखुमा लांनो हायो दा बाथ्राया जाबाय बेबायदि समाव जोंनि गामि गफायाव जोंनि बर' रायजोफ्रा दिनै सांग्रां जानानै थानांगोन बिथांमोना किडनेपिं खालामनो फैनायनि मतलबमोन नामा बेखौनो साननो हायो दिनै जिबायदि जों मिन्थिबाय नुबाय बेनिफ्रायथ' बे बाथ्राया रोखा जायो जे बिथांमोना जोंनि गामि गफायाव फैनानै किडनेप खालामनाय बा एबदाक्ट खालामनायनि जिखिनि इन्टेनसन बेखौनो लानानै फैनाय बायदि जों मोनदाङो बेनि सायाव सांग्रांथि मा फोरमायहरगोन प्रखाखनखौबो आरो रायजो राजाफोरखौ स' बेनि सायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा सांग्रां थानो नांगोन जों गामि गफायाव बायदिसिना रोखोमनि मानसिफोर फैगोन सिनाय मोनै मानसिफोर सोर मा गोसो लानानै फैयो मा थांखि लानानै फैयो जों मिन्थिया माब्लाबा बिसोर माखासे फेसन हमनानै फैगोन माब्लाबा गेस फाहामग्रा माब्लाबा बेबायदिनो बायदिसिना फानग्रा गोबां रोखोमनि बिथांमोना माने महर हमनानै जोंनि गामि गफायाव फैनो हायो दा बिसोरनिफ्राय बलेर' गारिजों फैदोंमोन होननानै बुंदों जोंबो नुदों बलेर' व्हाइट नाम्बार गारि नाम्बार AS01 FKK 0366 FK 3066 बलेर' गुफुर गारि सानै मानसि दंमोन होनना मिन्थिदों सानैनिबो सासेया हयथ' एसामिसबो रायलायदों होननानै मिन्थिदों लास्ट मुहुर्तआव हिन्दी रायलायबाय थादों सिगांग्रो गारि नाम्बारखौ नायनानै SSB डिपार्टमेन्टनिफ्राय बुंनाय बायदिब्ला गारिया सोरबा आलिनि नामाव दङ गुवाहाटीनि दा बेबायदि बेखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेनि सायाव सांग्रां जानाया दरखार दंसै मानोना मा समाव माबायदिहाय फैनानै जोंनि सायाव आक्रमण खालामो बेखौ जों बुंनो हाया प्रखाखनखौ माबा मोनसे खावलायगोन नामा प्रखाखननि साइडनिफ्राय पुलिसा जाथाय जानाय जायगासिम फैदों बिथांमोना इनभेस्टिगेसन खालामदों सोंलु सोंला खालामफैदों दा प्रसासना बेहाय माखासे रल दङ रलखौ लानांगोन माने बेबायदि जाथायनिफ्राय जोंखौ बा जोंनि पाब्लिकखौ रैखा होनो थाखाय बिथांमोना रल दङ